नै बिमा आं सकआवनो एसे थांना फैनि दे फार्मासियाव बै देब फार्मासिनि माबाजों एसे रायज्लायना फैनि बियो गोबां खोथा मोनथिगौथ'। औ माबादे बिफा सानबाय थानायनि सम गैला मुलिखौ लायदो अबावबा आरो मोजां मुलिफोरखौ मोननायसो नङा माने गिनायबो मोनसोदों आङो जि जायो जासिगोन दे गाबोन जासिगोन आङो नायथारनोसै मा जायो मुलिखौ लायथांदो थां। लायनांगौ? औ माथो खालायनो होनब्लालाय थां लायथां। दे होमब्लालाय। माथो खालायबावनो सानबाय थानायनि समबो गैला गथ' गथाय देरबाय मा सानगोन मानसिफोरा आरो गथ' गथाय दिनै दा आरो बैसोआनो जाबाय गथ'आ मायबा प्रब्लेम जाबोला जोनोम जानायनि उनावबो अबावबा बांद्राय बैसो जानानै जोनोम होनाय गथ'फोरा मालाय दुरबल जायोनो माथो। नङाबो जानो हानाय देनाय आं खोनादोंसो बेफोरखौ आरो मिन्थिखानानैनो बेफोरबायदि खालायनो गिनाय मोनना दा अबावबा आरो थाबाय बेबायदिनो आरो दा जुदि जोनोमबो होयो गथ'आ जुदि मायबा प्रब्लेमेटिक जायो बेमारिफोर जायो अबावबा दुरबल गथ' जाबा गथ'आ बेसे भुगिनांगोन। दा जों एसेबां मिन्थियाबो दिनै मा मोजां मा गाज्रि इसोरासो मिन्थिगौ इसोरा मोजां हरबा मोजाङानो जायो थेवबो गिनाय मोनो मिन्थिखानानैनो बेफोरबायदि खालायला जि जायो जासिगोन मुलिखौनो जानोसै। बाजै मा जामारदों बाजै? मा जाखो? मोनथिया आङो खर'बो गिदिंसोदों। बाजै गोग्लैगोन। खर' गिदिंसोदों लैथो माबोरैबा मोनसोदों। माबा जाखो बाजै हरखाबनो दानिसो एथ' मोजां रायज्लाय साहा लोंबाय मा जाखो? थौलाय न' सिङावथ' उन्दुहैथों। बाजै नों हले मोजाङै जानाय लोंनायबो खालाया दे फुंनिफ्रायनो एसेबां खामानि मावदों जि सुनायनिफ्राय मानायनिफ्राय न' लिरनायनिफ्राय ओंखामबो संबाय थोरसि मा खालायखौ नोङो हारसिं मानो खालायबाय थायो दे आरो खामानि मावब्लाबो जानांगौ नों खामानि मावब्ला जानोनो नागिरा दुरबल जादों बियो आदाया मोनथिब्ला बिसिबा रागा जोंगोन मोनथिबायना आं बुंखादोंमोन न'खौ आं लिरगोन उसुंदाफोरखौ आं लिरगोन होननानै नोंखौ दुगैनो आरामसे ओंखाम जा होनना गावा ओंखामखौनो जायाखै दासिमबो। मिथिला आरो मा जादों जेबो जायाखै नोंना बे दुरबलनि थाखायनो जादों जाया लोङा खामानि मावबाय थायो जानायखौ गोसो होथारा एसेबो नोङो थौ सिखार खामानि मावबाबो जानांगौ नङाबाथाय देहाया बिदिनो दुरबल जायो खामानिल' मावबाय थाब्ला। दे आं हमदों दे सिखार थौ उन्दुबा एसे मोजां मोनगोन नोङो। फै लासै फै आं ओंखाम लांगासिनो नोंनो बिसिनायाव उन्दु एसे ओंखाम जा ओमफ्राय। जोमै बेसेबा एस' आराम फैनायनिफ्रायनो जागासिनो नै दाबो जागासिनोसो पक'रा जाम्बिलाय रुवाथिबो दङ सानै जेबो मावनाङा उन्दु जा मेराय आथिं हेबै औ फाग्लिलाय थांगोन दे आं माब्लाबा। औ फैबानो जाबाय थंगालिलाय जानाय लोंनाय थानाय गाननाय जोमनाय जेबो टेनसन गैया जाल' उदै बुंजासे। बानायस्रि ओइ बानायस्रि ए बोरैया फैदों ओइ र' उनाव रायज्लायगोन दे आं दोनथ'। बानायस्रि दिम्पोलनि माथो खोनानाय बायदि मोनदोंमोन आं अबाव थांखो बियो? बिखौ दोनखोमाना फैनो र' बोरायनि सिगाङाव एसे एक्टिं खालायनि फिसाजोनि बारगा। दिम्पोल रानि आंखौ नोङो खुथिया लामानि रड साइड बुंदोंमोन ना नायबाय था आङो नोंनि बिफानि सिगाङाव मा बाथ्रा लागायगोन आं। जुगामि मा जाखो मानो गाबदों? जुगामि मा जाखो मानो गाबदों नोङो? मा बुंनो बुंनाय मा जादों सोरबा मायबा बुंदों नामा? बुंनायालाय मा गोसोआ दुखु मोनो आरो। दिम्पोला मायबा बुंदों नामा? दिम्पोलानो मायबा बुंदों खोमा र'।
प्लिज अन्नानै बेफोरखौ दिम्पोलनि सिगाङाव दा बुंसै आं नखरखौ बेबायदि नांज्लाय खमज्लाय जानायखौ सुखुवा मा जानाय मा जामारनाय मा बुंदों बियो सना बियो आंखौ दिम्पोला आंखौ माब्लाबाबो बिमा होनना गनायनायानो नङा खोमा गनायनायजों मा खोथा नों बिनि बिमा आं दुखु मोनो एसेबां अनो आं बिखौ मा जानाय मा जानो आं बियो फैबायना गोबावैसो फैखादों हरसेथ' फैखायाखै बियो बेनिफ्राय आं फैनाय नुनानै आं जेबो सोङाखै खालि सोंदोंल' अबाव थानाय होननानै अबाव दंमोन जों बेसेबा टेनसन लादों हरसे नों फैखाय बेनिफ्राय बेबायदि बुंनायाव रागा जोंबाय बियो बेनिफ्राय आरो आङो जेबो माने आङो बुंफिनासै आरो रागा जोंनायखाय बिनि उनाव आं बुंबाय जेबो जायाखै खोमा गोबावबो जाबाय होननानै आं बिनो साहा आमलेट बेबायदि लानानै फैदोंमोन नो जानो ओंखाम उखैदों खोमा होननानै बेनिफ्राय प्लेट स्लेट गासैखौबो गारख्रुबजोबनानै सेफायजोबदों बियो सा गुदुं गारलाजोबदों मा बेबायदि अननानै होनाय जानाय बुस्थुफोरखौ बियो बेबायदि गारला गारलि खालामजोबदों नोंनि सायाव गारनाय नामा नङा आंनि सायाव गाराखै हायाव गारख्रुबजोबदों बायजोबदों बेनिफ्राय सा गुदुंफोरा सिटिरदों आरो ओरैनो सिटिरनाया जेबो नङा देनाय थेवबो आङो माखौ दुखु मोनदों आं एसेबां अननानै बिनो बिमा नङाबाबोथ' लोगो जायदि साननो हायोना आं एसेबां अननानै बिनो जानायखौ होफैदों बियो बेबायदि गारख्रुबना थांदों आं बिराद दुखु मोनथारदों फैथों र' बियो बारा जादों बिना गिदिर मानसि होननानै जेबो सनमान गैया जादों बियो जानला मोनला खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो जा गोसो बेखौनो खालाय बियो नाङा प्लिज सना माने दा बेफोरखौ जेबो बुंनाङा लासैनो एडजास्ट जालांगोनबो जानो हानाय माने बेफोरखौ बुंब्ला आरो फैनानै आरो नांज्लायलायगोन नोंबो बेबायदि बेफोरखौ बुंगोन नाङा आंनो दुखु सहायनाबाबो थाथारनोसै आरो नाङा दे बेबायदिनोथ' लाय बारायलांगोन ना जेबो बुजिया नोङो नाङा दा बियो माबा जाना दंना एसे बेफोरखौ जेबो बुंथ'नाङा आंनो रायजाना थागोन बे जेबो नङा अनब्लालाय मा रायजाजोबनो अनबालाय रायजानोबो नांगोन नों एसेबां बुजियो जुगामि एसेबां अनो बिखौ नाथाय बिदि अनजानो रोङा मा खालायनां जेबो नङा बेफोरो सम लायो एसे मा जादों मोनथिया माबोरै फैयायै माबा दोखो गोबादों बाजैया बेनिफ्राय खर' गिदिंदोंनो एसेबा गोबादों मा जालायखो आरो बियालाय गन्थंथिंबो थै गदों नोङा खेबसेनि बायदि ओमफ्राय गोबानाया मा थै गोबादों नामा गन्थंथिं गवाखै ओरैनो गोबादोंसो थै गोबायाखै फै माबोरै मा जालायखो थुलाय गोबानोसो ओंखारहां मोनलायबाय आं उदैखौबो सानाय मोनदों माबा जानायखौ ने खेबसे गन्थंनिफ्राय थै गनाया माबा जालायबायसै मा जाखौ हाबिला मिथिला आयै आं साहासो लोंबाय थादोंमोन लैथोजों आंजों बेयावनो माबा हरखाब खर' गिदिंना गोबाबाय आं मा बयबो मोनसे मा जागासिनो दालाय माबोरैथो मोनदों दाबो गोबानो ओंखारदों एसे बेनिफ्राय उदैबो सादों उदैयालाय आरो मानोथो साखौ फार्मासियाव थांनो नामा थौ थांनोबा आं बेटारिखौ लिंसै बे गामिनिखौ गब्लानिखौ गब्लानि बेटारिखौ लिंनानै थांसैथ' बारा जाबा डाक्टार फैयो दा बेयाव डाक्टार माने गुबुन फार्मासियाव फैनोबो हानाय दा बिनावबा फैना फैया दाबायदि समाव फैबा फैगोन फैयाबा गैला थौ बेबायदि थाबाय थानाङा माबा बांद्रायसो जागोन अबावबा थौ होमब्लालाय थांनाया सिखिरि थांनाय गब्लानि गारिखौ हमनानै फै दंना गैया गब्लाया दं खोमा र' आं दहायसो नुदोंमोन गब्ला आदाखौ र' आं थांनि हामगोन दै गुदुं लों नामा दै गुदुं गेस्टिकफोरसो हरखांदों नामा गेस्टिकफोर जाखांबा दै गुदुं लोंना होनांगौ र' आं एसे लाबोन र' औ सोरलै हेलौ दिम्पोल नों आंलाय माथो फन हरलासो नामा
उन्दुनासो दंमोन र' आं एसे नंगौ नङा बिदि साननाय बिदि नङा दे नोंनिफ्राय एसेबां हेल्प लानानै नोंखौ हेल्प खालामालासिनो आं थांगोन आरो माबा नोङो डिउटियावनो दंना फैनो जायाखै खोमा ने आङो थांनो जाथ'वाखै र' थारमाने आङो माबायाव दङ आरो रंपुर सगानो दङ आं सासे लोगोखौ लिंहरदों आरो रुमखौ नायनो थांनो एसे रायज्लायनो थांनो नागिरदों नोंथ' फैनो हाथ'नाय नङा खोमा ने अ दिम्पोल दाथ' आं थांनो हाथ'नाय नङा 2 घन्टासो नांबावगोन अके फाइन होमब्लालाय जोंनो मेनेज खालामनो एसे माबाफोर नायनोसै मा खालामनो हायो देलाय होमब्लालाय नोङो बेखिनिखौ खालायना होनो नागिरदोंब्लालाय दे होमब्लालाय नागिरदो होमबा आं उनाव फन खालायगोन दे ना जेब्ला आङो फ्रि जागोन ओमफ्राय र' दिम्पोल माबा रुमखौ बांद्राय दामिनिखौ लानाङा माने आंथ' होख'नोबो हानाय नङा आंना दरमायाबो एसेबां नङा नालाय 1000 लास्ट आरोना बिनि बांद्रायबा आं होनो हानाय नङा नङा माने आं हाख'नाय नङाना बेनिखायनो बुंदों फैसा गैयालै आंना दरमायानो खमथारना जाख'थारा जाहैथारनाय नङा बेनिखायनो बुंदों देनाय नोंसोरो जायखिजाया नायबाय था आंखौ फन खालायबानो जाबाय Don't worry, Johnny. I will manage everything. I'm here to help you. आं दंना नोंखौ हेल्प खालायनो हेल्पनि बदलै हेल्प आं नायनो थांनाय नागिरनाय रुमफोराथ' 1000नि बारा जागोन but I will manage बेखिनिखौथ' आं खालायनो हायो आंनि पापाया सिख्लाफोरनि नामाव बेसेबां फैसा खरसा खालायो बेसेबां फैसा गारबाय सनानि होनायनिफ्राय सनानि लेनिफ्राय आरोथ' सनानि पायलबो होबावो जोंहा पापाया आगोलनि हिन्जावनोथ' सनानि पायलबो होबावदोंमोन आरो बेसेबां फैसा लुथिजाखौ आंनि पापाया थ' बिनि बायदिब्ला आंखौथ' रनिया हेल्प खालायदों एसेबां गिदिर प्रब्लेमनिफ्राय आंखौ बासायदों मदद खालायदों थ' आं जुदि बिनो एसे रुम भारा नागिरनानैबो होयो रुम नागिरनानैबो होयो आरो रुमनि फैसाखौ आं होयोआबो जेनेबा आं होयोआनो दे माथो जानो what happened what's the matter पापाया जुदि हायो आंबो हायो आंथ' रनिखौ हेल्पसो खालायदों आंखौ हेल्प खालामनायनि थाखाय so what पापा बायदिथ' आङो जायनो मोनैनो फैसाखौ ओरैनो फ्रियावनो होनानै उरायलाबायाखै बिरहोलाबायाखै आं नांगौ बायदि मानसिखौसो हेल्प खालायगोन रुमनि फैसाया 1000 जा बा 3000 जा आं होगोन फैसाखौ जेब्लासिम आं हायो ओरैनो पापा आं रनिनि दाहारखौ माब्लाबाबो सुख'नो हानाय नङा आंनि इज्जतखौ बासायदों बियो आं सासे सिख्ला आंखौ खैफोदनिफ्राय आंखौ गाज्रि खालायनायनिफ्राय आंखौ बासायदों रनिया आंनि इज्जत बासायदों बेनिख्रुइ आरो माबा गिदिर खोथा दंबावो नामा मानसियालाय दिम्पोला हेल्पफुलानो माथो आङो हेल्प बियाबाबो गावनो हेल्प खालायनो होननानै सिगां आग बारायबोदों माथो गावनो सिगां फैग्रोदों मदद खालायगोन होननानै एक्चुअलि आं बेबायदि सानाखैमोन बिखौ बेबायदि एक्सपेक्टेसन खालायाखैमोन आं दिम्पोला जे बेबायदि जागोन सोमोनांथावमार खोथाया आंथ' दाखालिबो सानबावदोंमोनसो हेल्प खालायखालिबो आंखौसो मायबा बुंलायसिगोनसो नामा आंखौसो दाय हमगोन नामा होननानै थेवबो बेखालि खालायासै जेबो मानसिखौथ' आरो नायब्लानो रागा गोजा बायदिसो नुयो ओरैनोथ' नायनो थांब्ला सिख्लाफोरा सेंग्राफोरनिफ्राय बोख्ल'ग्रासो मदद खालायगोन ना सेंग्राफोरासो सिगां थांना मदद खालायबाबो मुं मोनबावा सेंग्राफोरासो मदद खालायनांगौ जायो नाथाय दिम्पोलादि बेबायदि खालायगोन सानाखैमोन आं बिसोरदि उल्था मदद खालायनानै आंनो रुम नागिरना होनो नागिरदों आंनो माबा माबि खालायना होनो नागिरदों मानिनांगोन आरो सिख्लाफोराबो गुबुन टाइपनि थामारो खोमा सोरबा मदद खालायनानै मोजां मोनो सोरबा आरो जाख्रुबग्रा जेसेबां हागौ एसेबां बोख्ल'गोनसो सेंग्राफोरनिफ्राय बियो बोख्ल'ग्रा जातनि नङा खोमा मानसिया